लाबोबाय लाबोना आरो बिसोर जाबा नोङो दोनफिनगोन आरो साननैसो उन्दुनानै नोङो मस्ति खालामनानै दोनफिनदो हा सुवाद साला बेनो जाबाय नोंनि आखला बोरै लोगो मोनाखै नों केनेका लग पाइसा था केनेका लग पाली था हायद्राबाद नों हायद्राबाद थांदोंमोन नों हारसिं दंहैयोमोन ना हौवाजों दंहैयोमोन हौवाजों नोंनावथ' हिनजाव दंखायोमोन होमबाबो बोरै नों बिजों फैखो नों बेखौ बोरै लाबोखो नों माबोरै मोजां मोनखो ओइ होगोनां दा हा मा नाम मोजां बुं कृष्ण मा लिरो फुल हा बबे गामिनि फानबारि बबेनि फानबारि ओमफ्राय नोङो बेहाबोथ' हौवा दंखायोमोन गथ' दंलायबावो ने नों मानो लाबोखो बेखौ मानो गोदाव सोराव खालामफैखो नों लाबोना बेंगलराव होननांगौ ओइ बिमानि नामा सरस्वती न'खराव साबेसे दं न'खराव बिमा सासे बिनानाव सानै दङ हाबा जाबाय सासे हाबा जादों सासे जायाखै ओमफ्राय नानि नों बेजों गोसो जाना फैया ना बेलोंबोआ बेयाव बेंगलराव आं फैखाया नों बिसो आंनो कलेजाव लिंबाय थानायखायसो फैनांगौ जादों बे होनबाथ' जाया नोंनि मानो लेंबानो बे मालाय न'खरनि गोनां फैया आं गाबबाय थादोंमोन बिसो आंखौ लेंनानै फैदों दे बुं ओइ होनोसै सोनांगौ नै ओइ थांसै आंना आखाया मोजां थाव होनानै दलदब दोननानै खनसे होनांगौ दल थागोन नों गथ' नोंनि मोजोबनाय होननानै दोनबाय थादों आं माबाथ' मोनसेबो बे गथ'खौ नुखाय माबायदि मानो लाबोदों बेखौ मानो गोदाव सोराव खालामफैगोन नों थाखा गैया फैसा गैया आं फैसा जाबा दोननो फैसा जाबा दोनगोन मालायनि फैसा जाबा दोननो नागिरखादोंमोन नों लाबोनानै माबोरै गोदाव सोराव नोङो दोननो नागिरखो लाबोबाय लाबोना आरो बिसोर जाबा नोङो दोनफिनगोन आरो साननैसो उन्दुनानै नोङो मस्ति खालामनानै दोनफिनदो हा सुवाद साला बेनो जाबाय नोंनि आखला